Hello everyone, good Modicare morning. आंनि मुङा अमृत बसुमतारी, नोंथांखौ बड' टिभि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों Modicare मा आरो मानि थाखाय Modicare-खौल' मावनांगौ बेनि सायाव सावरायगोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम लोगोफोर। लोगोसे घन्टिनि सावगारियावबो थुनानै हो जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ सिगांग्रो नटिफिकेसन मोननानै नायग्रोनो हायो। नोंथाङा नायदों बड' टिभि चेनेल। दे बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, Modicare होननानै बुङोब्ला Modicare-आ मोनसे डाइरेक्ट सेलिं नेटवर्क मार्केटिं लोगोफोर। बेवहाय गोबां रोखोमनि प्रडाक्टफोर मोननाय जायो, जेरै हेल्थ केयार, स्किन केयार, पार्सनेल केयार, होम केयार, फुड एन्ड बेवरेज केयार, लन्ड्री केयार, अट' केयार, एग्रिकालचार, सेलन बायदि बायदि प्रडाक्ट मोननाय जायो आरो लोगोसे गोदान गोदान प्रडाक्ट फैगासिनो दंबावो नोंथांमोन। बे प्रडाक्टफोरनि गेजेराव नोंथांमोन क्वालिटी टेस्टेड आरो 100% सेटिसफेक्सन गेरेन्टि मोननाय जायो लोगोफोर। जों लोगोफोर बेसेबांबा समनिफ्रायनो मार्केटनि प्रडाक्टजों दुगैबोबाय, सि सुबोबाय, हाथाय मानजिबोबाय बा साबोन इउज खालामबोबाय, गोबां प्रडाक्ट इउज खालामबोबाय जोङो। बेसेबां केजि इउज खालामबोखो बेनि जेबो हिसाब गैया, बेसेबां पेकेट इउज खालामबोखो जोंनाव बेनि जेबो हिसाब गैया। आरो लोगोसे जों हिसाब खालामनो नायोब्लाबो लोगोफोर बेवहाय थाइसे रांनिबो बेनिफिट गैया। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनहा बे Modicare-नि प्रडाक्टखौ इउज खालाम। बेवहाय 100% सेटिसफेक्सन गेरेन्टि मोनगोन। 100% सेटिसफेक्सन गेरेन्टि होननानै बुङोब्ला लोगोफोर, नोंथाङा जुदि बे प्रडाक्टखौ इउज खालामनानै मोजां मोनाखिसै बा प्रडाक्टआ डेमेज नोंथां लाबोखांनायनि उनावहाय नोंथाङा बेखौ रिटार्न खालामफिननो हागोन। नोंथाङा बे प्रडाक्टखौ रिटार्न खालामोब्ला रिफान्ड मोनफिनगोन। आरो लोगोसे नोंथांमोन प्रडाक्टखौ गुबुननो शेयार खालामनानै इउज खालामनानै नोंथाङा नोंथांनि साननाय बा ड्रिम्सफोरखौ जाफुंसार होनो हागोन बे प्रडाक्टनि गेजेरजों लोगोफोर। बे प्रडाक्टआ अनलि प्रडाक्टल' नङा लोगोफोर, माने बियो मोनसे नोंथांनि ड्रिम्सखौ फुरा खालामनो हानाय मोनसे नोंथांनि इयुननि गोजौआव गाखोनो हानाय लामा दं बेवहाय नोंथांमोन। आरो Modicare-खौ मानो मावनांगौ होननानै बुङोब्ला लोगोफोर, Modicare बिजनेसखौ मानि थाखाय मावनांगौ होननानै बुङोब्ला लोगोफोर, नोंथाङा जुदि लुबैयोब्ला जिउआव साक्सेस, टाइम फ्रिडम, फाइनान्सियेल फ्रिडम, फुलफिल अल माय ड्रिम्स, लाइफ सिकिउरिटि एन्ड पेसिभ इनकाम, पार्सनेल डेभेलप, नोंथाङा जुदि बेफोरखौ नोंनि लाइफआव जुदि लुबैयोब्ला नोंथाङा बे बिजनेसखौ मावनाया गाहाम। आरो बे बिजनेसखौ बयबो सुबुङानो मावनो हायो लोगोफोर। बेवहाय गोबां फरायनायनि डिग्री गोनां जालायनाङा। एसे एनै फरायनाय बा फरायैब्लाबो बेखौ मावनो हायो लोगोफोर। बयबो सुबुङानो बे बिजनेसखौ मावनो हायो लोगोफोर। आं मोनसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर, जोंनि बर' सुबुंफोरा गोबां फरायनानै गोग्लैसोनाय दं आरो जों बर'फोरा अनलि साख्रिखौल' नेनानै थायो लोगोफोर। साख्रि होननानै अनलि साख्रिखौल'। साख्रिया नोंथांमोननाव माब्ला फैगोन माब्ला फैया बेनि जेबो गेरेन्टि गैया नोंथांमोन। नोंथांमोनहा गुबुन हारिखौबो एसे फल' खालाम लोगोफोर। गुबुन हारिया मा मावनानै माबोरैहाय डेभेलप जादों। अनलि जोङो गामियाव थानानै बा जोङो फरायनानै रोंगौथि लानानै साख्रिखौल' नेनानै थायोब्ला जानाय नङा लोगोफोर। नोंथांनि समा बारग'लांगोन लोगोफोर। आरो दानि बोथोराव साख्रि होननानै बुङोब्ला नोंथांमोन बेसेबांबा थाखा होनांगौ, रां होनांगौ जायो। सोरनावबा रां दं, सोरनावबा रां गैया। जाय रां गोनांफोर बेफोर मोननोबो हागौ। कम्पिटिसन सोलिगोन बेवहाय। दा बेनि थाखायनो नोंथांमोन एसे जोङो गोजौआव गाखोनो थाखाय, गावखौ डेभेलप खालामनो थाखाय, गावनि लाइफ स्टाइलखौ सोलायनो थाखाय जोङो बिजनेस खालामनाया गाहाम लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोनहा गोसो दङब्ला बे Modicare बिजनेसखौ मावनो हागोन लोगोफोर। आरो बेवहाय जोंनो इसिबां डिग्रीनि गोनांथिबो गैया, बा डिग्री दङब्ला मोजां खोथा। बियो गोजौ गाखोनायनि थाखाय बा नोंथाङा इन्ट्रडक्सन होनाय सोरनिबा सिगाङाव बा मटिभेट खालामनायाव नोंथांनि थाखाय मोजां। फरायनाया जोंनि थाखाय बयनि थाखायबो सोलोंथायाथ' गोनांथि दङ। नाथाय लोगोफोर फरायनायजोंल' लोगोसे बा रोंगौथि थानानैल' जोङो न'आव जिरायनानै थायोब्ला जेबो मुलाम्फा गैया लोगोफोर। टाइमा जोंना थांगारगोन। बेनिखायनो लोगोफोर जोङो
हागौमानि बिजनेस मावनायाबो मोजां लोगोफोर। आरो बिजनेस खालामनो थाखाय जोंनाव लोगोफोर बिजनेस खालामनांगौ होनना बुङोब्लाबो जोंनावहाय मानि नांगौ बा रां नांगौ। दा जोंनि आखायाव बे राङाबो गैया। दा जों मा खालामनो लोगोफोर? जोंनाव मोनसेल' लामा मानि लोगोफोर, जेरावहाय जोंनि मडिकेयारआ फ्रि रेजिस्ट्रेसन जायो लोगोफोर। फ्रि रेजिस्ट्रेसन बेवहाय थाइसे रां होनांगौ गैया। अनलि नोंथांनिफ्राय नांगोन मा नांगोन होनना बुङोब्ला नोंथांनि फुरान मुं, लोगोसे डेट अफ बार्थ, मबाइल नाम्बार, जिमेल आइडि आरो पान कार्ड, बेंक पासबुक बेफोरखौल' नांगौ नोंथांमोन बे बिजनेसखौ मावनोबा। लोगोसे माब्रैहाय मावगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर, नोंथाङा जे दखाननिफ्राय प्रडाक्ट लाबोदोंमोन नोंनि न'खराव इउज खालामनो, बाहायनो, जानो लोंनो, बा साबोन इउज खालामनो, बा टुथपेस्ट, बा सि सुनो, बे प्रडाक्टखौ जोङो मार्केटनिफ्राय लाबोदोंमोन। दानिया जोङो बे बिजनेसखौ मावनो थाखाय नोंथांमोन बे जे दखाननिफ्राय जे गलानिफ्राय जों बे प्रडाक्टखौ लाबोदों बेखौ जोङो नागारनानै नैबे मडिकेयार होननाय जोंनि बे बिजनेस कम्पानिनिफ्राय नोंथाङा बे प्रडाक्टखौ लानांगोन। अब्लानो नोंनि बिजनेसा स्टार्टिं जागोन, सुरु जागोन। माब्रैहाय सुरु जागोन होननानै बुङोब्ला लोगोफोर, नोंथाङा बे प्रडाक्टखौ इउज खालामबाय। इउज खालामनाय लोगो लोगो नोंथाङा जेसेबां प्रडाक्ट लाबोदों बिनि बेनिफिटखौ डाइरेक्ट मोनखागोन। आरो लोगोसे नोंथाङा गुबुननो बे प्रडाक्टखौ शेयार खालामबाय। शेयार खालामोब्ला गुबुनाबो जेनेबा इउज खालामबाय। अब्ला नोंनि टिमा गिदिर जानोसै। नोंथाङा बेवहाय टिम बानायनो गोनां आरो टिमा जेसेबां देरलांगोन एसेबां नोंथाङा बेवहाय प्रफिट दङ। बेयो मोनसे नेटवर्क मार्केटिंआ टिम वर्क जायो लोगोफोर गासिबो। आरो बे कम्पानिया माब्रैहाय इसेबां ग्रथ जाखो होननानै बुङोब्ला लोगोफोर, बेवहाय माने जोङो इन्टारनेसनेल क्वालिटि प्रडाक्ट माने वर्ल्ड क्लास प्रडाक्ट मोनो लोगोफोर। बेबो इन्डियान प्राइसआव, इन्डियान रांजों, इन्डियान मानि हिसाबै, इन्डियान प्राइस हिसाबै। बेनि थाखायनो बे प्रडाक्टआ बे कम्पानिया गोबां साक्सेस जादों लोगोफोर। आरो बेवहाय लोगोफोर नोंथांमोनहा माबाफोर सोंनांगौ दङब्ला आंनाव कमेन्ट खालाम बा कल खालाम नोंथांमोन, आङो रिप्लाइ खालामगोन। बा जुदि जइन खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोनहा आंखौ डाइरेक्टलि कल खालामनो हागोन बा वाट्सएप मेसेज खालामनो हागोन लोगोफोर। आरो आङो माब्रैहाय जइन जानांगौ बा माब्रै मावनांगौ बे बिजनेसखौ आं बेनि थाखाय गोदान भिडिअ खालामनानै आपल'ड खालामगोन नोंथांमोननि सिगाङाव नेक्स्ट भिडिअआव। दा भिडिअआ गोलावद्राय जानोसै, आं बेनि थाखायनो बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोन। गोजोन्थों, बाय, टेक केयार।